Turnya apa Radin lai? Dunia lah salah. Hello? Hello? Mana ordemen? Nोंखौ उन्दुनायाव थैना दंबायबाय खोमा होननासो खबर लाहरदोंमोनलां। मानो फन खालामदोंमोन बेखौ दा? आलथु-फालथु खोथा बुंबाय थानाङा। आरो थाङा हाबायाव थाङा जाय' सोरनि हाबा खोन्थालाय? सोरा लाबलायबाय मिथियाखै नामा? बा सोराङाबो हिनजाव लाबबावबाय। हाबायानो हाबा थै आंनासो माला जागोनब्रा। ओइ थांलाय मोसौखौ नायना फैलाय। नोंथाङा जाय मानसिखौ मोसौ दोस्लायनो खोन्थादों बिथाङा बर्तमान बेस्थ'आव दं। थाबैनो थांनानै नायना फैथां। आलथु-फालथु खोथा बुंबाय थाना आंनि सिगाङाव। ओइ जों बेलेगाव थांनायदो सोलाबा आङो। मोनगोन आंसो बेटा। उपाय गैया थांमारनांसिगोनसो। मोसौ बोरमा नायै नायैनो आंनि हाबानि बैसोआसो बारग'लाय लांसै साला। आं नोंखौ मोजां मोना। नों मोजां मोनलायनाङाब्रा आं मोजां मोनगोन ना नोंखौ। सानैजों बिदिनो सोलिलांसै जोंना। ओइ दक्ति साला आंखौ लिंबाय लिंना गारना फैदो नोङो। आंसो गोसो। गुड मर्निं रे। गानबाय सिख्लाफोरा गुड मर्निं होनना मिथिबाय। होनबालाय माथो जाया जेबो। होनबालाय माथो फेक रायदोंलाय? बेफोरबायदि सिख्लाफोरखौ नाय आं फार्स्टआव मोजाङै माथो होगोन, गुड मर्निं होनगोन, गुड इभिनिं होनगोन, गुड नाइट होनगोन। बिदिनो होनायनि आंनि नाम्बार बिगोन। बेबायदिनो आं बायदि मोजां गथ'फोरखौ गाज्रि खालामगोन। थोद आंजों बेफोरबायदि मोजां मोननाया सोलिया दै। आंनो नांगौ थार मोजां मोननाय। थार मोजां मोननाय सय खयथेफोरजों नायसनजाया नोङा नोंनो थार मोजां मोननो नांगौ। सालाया लागा मोननानै बाथ्रा बुंबाबो खिन्थु देलायलाबो थांद'। आंनि खर'आव गाबोन आरो थां डिस्टार्ब खालामफैना जोंखौ। सना नों ओंखाम जाखांबायना जाखायाखै? नों जाबासो जागोन आं। अ माय गड टु बैजा थां नोङो। ओंखामफोरखौलाय मला होगोनब्रा? जानो फैबायानो ना मारोन? फैयाबा दहैनो फैना दोनफैखायो आङो। हाबाया खिन्थु गोगोम जादोंलै एबार ना। हाबायानो हाबा जेरावबो। बेखौनोथ' नोंखौथ' दासो नुदो अबाव दंहैयोमोन? खेला होदोंमोनलै रोन। मा खेला? सोरखि खेलालै दावदै मोननाय। सैमा साला इमान अभाब जादों नोङो हाबाया दावदै खेला होनो? होआबा एखेबारे सिख्लाफोरबाथाय बिदिनो हाबायाव फैगोन आरो फट' साफायगोन। नोंहालाय माथो जायो? जेबो जाया जानायालाय। नोंलाय मा मोनफैलाखैयावलाय? थगायलायबाय आंखो। हामदो साला नोंसा लोम्फा। जोबदा जागोन आंनो। दे रोन साहा बिहरदो। ओइ जोंनो साहा लाबोलाय। फैसा लाबो। हाबायावबो फैसा नांगो। ओइ नोंसोर आंखौ लेंहरलाय। ओइ सोरां ओरै फैलाय। मामोन? हिनजाव गोदान लाहालाय मा हरफाखोब्रा? प्रफासियार मायबा मायबि हरफादोंलै आं बारा नायबाय थायाखै। गारिफोर दाबिनो हायामोन नोङो बिहावनाव? थोद नाङा आंनो बेफोरबायदि। थै हाबा खालामनालाय मा लाबलाय बिदिबा?